खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो Shoot at sight नुयोब्लानो गुलि गावनो बिथोन होबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया धुब्रियाव दुंहाव थासारि जाबाय थानायखौ लानानै गिबि मन्थ्रिया धुब्रियाव दावबाय फैदों आरो धुब्रियाव सानै जिनैखौ एरेस्ट खालामनाय जाबाय लोगोसे एसपि खौबो ट्रेन्सफार खालामबाय मोनानि 6 रिंगा जानाय लोगो लोगो सोरबा दुथां सुबुङा अन्थाइ खुबैयोब्ला नङाबा सोरनिबा सायाव गाग्लोबोबा आरो पुलिसा सन्देह खालामोबा जेबो सानालासे लोगो लोगो गुलि गावनो हागोन होननानै बिथोन होदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो धुब्रियाव शुट एट साइटनि अर्डारखौ फर्मेलिबो फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनो गोनांदि धुब्रियाव ईद फोरबोनि समाव हनुमान मन्दिराव मोसौ खर' दोनहैदोंमोन जायखौ लानानै मोननै धोरोमनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि जादोंमोन बेनि उनाव थासारिखौ सामलायनो थाखाय मोननै धोरोमनिखौबो लेंहरनानै शान्ति कमिटि दानानै होनाय जादोंमोन नाथाय बेनि उनावबो फिन आरोबाव मोसौ खर'खौ मन्दिराव दोनहैदों बेनिखायनो बे जाथायाव दुथां सुबुंफोरनि आखाइ दं होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो ईद फोरबोनि सिगांबो धुब्रिखौ बांलादेशजों सरजाबनो नांगौ उदांस्रि नांगौ बायदि लिरनाय पस्टारखौ नवीन बांला मुंनि आफादा सिथाबनानै दोनदोंमोन बेनिखायनो बांलादेशनि माखासे दुथांफोरा बेयाव आखाइ थानायनि सन्देह खालामदों आरो मोनानि समाव अन्थाइ खुबैयोब्ला बा जायखिजाया गाग्लोबनाय बायदि खालामोबा पुलिसा सन्देह जायोब्लानो डाइरेक्ट बा थोंजोङै गुलि गावनो हागोन होननानै बिथोन होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे जेसेबां क्रिमिनेल दं गासैखौबो एरेस्ट खालामनो थाखाय बिथोन होदों रेपिड एक्शन फोर्स आरो सिआरपिएफखौबो धुब्रियाव होनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेदेर उरां जाब्रबथायाव सासेल' जिउ रैखा मोननो हानाय रमेश बिश्वास कुमारा माबोरैहाय गावनि जिउखौ रैखा खालामनो हाखो आरो उरां जाब्रबथायाव मा जानायमोन माबोरै जानाय बेफोर गासैखौ फोरमायथिदों देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव रमेश बिश्वास कुमारा गाव माबोरैहाय जिउ रैखा मोननो हादों बेखौ फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि आंबो आंखौ थैसिगोन सानदोंमोन नाथाय जेब्ला मेगन बेखेवो अब्ला नुबाय आरो सीट बेल्ट बेखेवनानै ओंखारनो नाजाबाय आं जिरायनाय फारसेथिं ओंखारनो थाखाय एसे लामा दंमोन बेजों ओंखारदों आरो आं जिरायनाय उरांनि बाहागोआ हस्टेलनि ग्राउन्ड फ्ल'राव दंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय आंनि सेराव थानाय एयार हस्टेसनिफ्राय लानानै गासैबो थैजोबदों आरो आं जिरायनायनि उल्था दिगनिया हस्टेलनि वाल थानायनि थाखाय बिथांमोनहा जानो हागौ ओंखारनो हायाखै जायनि थाखाय बिथांमोनहा थैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो उरां जाब्रबथाय जानायनि सिगां मा जानायमोन बेनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि टेक अफ बा बिरखोजेननायनि 1 मिनिटनि गेजेरावनो 5 निफ्राय 10 सेकेन्डनि थाखाय उरांखौ थाथ'नाय बायदि मोनदों बेनि उनाव लाइट जोंदों आरो बांसिन बिरखोनो थाखाय गोख्रैथिखौ बांहोदों बेनि उनावनो बिजे मेडिकेल हस्टेलाव सौख्रांहैदों जायजों बे जाथाया जानो मोनदों होननानै फोरमायथिदों आसाम सोरखार आरो रायजो राजानि गेजेराव माबा मोनसे जाथाय जायोबा बेनि दायनिगिरिया प्रमद बर' जागोन बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ फोरमायथिनो गोनांदि पर्बत जरानि जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै आदानि कम्पानिनो हा एंगारनो नागिरनायखौ लानानै रायजो राजाफ्रा दासिमबो हेंथा होदों आरो रायजो राजाफोरनि हेंथा होनायाव गसंफाहैदों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजाफोरजों गसंफाहैनानै बेखौनो बुंथिदों दि प्रमद बर' हुसियार हा एग्रिमेन्ट खालामनायखौ केन्सेल खालामनो नांगौ आरो आसाम सोरखार आरो रायजो राजानि गेजेराव माबा मोनसे जाथाय जायोबा बेनि दायनिगिरिया प्रमद बर' जागोन होननानै बुंथियो प्रहलाद ब्रह्मआ लोगोसे फोरमायथिबावदों दि 3600 बिघा हा एंगारनो नागिरनायखौ दुखु मोनदों आरो बे गेदेर गोरोन्थि एपिडिसिएलनो हा एलटमेन्ट होनाया गेदेर गोरोन्थि एपिडिसिएलनो हा एलटमेन्ट होनाय माने बे हाया आसाम सोरखारनि आखायाव थांनाय होननानै फोरमायथियो बिटिआर गोरोबथानि 7.2 दफाखौ इमप्लिमेन्ट खालामगासिनो बेखौ बुजिनो हायो होननानैबो फोरमायथियो बिटिआर कासलेण्ड हाग्रा ओनसोल लाइमुथि हादान सरलपारा हादान रायमना हादान बेफोराव थांनानै बेखौनो बुजिनो हायो जोंनि हाखौ आदानि आरो मुकेश आम्बानी मोननो फाननो थाखाय षड़यन्त्र बा सोलो खालामगासिनो दं होननानै फोरमायथियो प्रहलाद ब्रह्मआ लोगोसे प्रहलाद ब्रह्मआ बुंथिबावो दि प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ थगायदों बर' रायजो राजाखौ थगायदों लाइमोनफोरखौ थगायदों एनडिबिफोरखौ थगायदों मुंख्लंफोरखौ थगायदों होननानै बुंथियो प्रहलाद ब्रह्मआ आरो हा होनायखौ लानानै आसाम सोरखार आरो रायजो राजानि गेजेराव माबा मोनसे जायोब्ला बियो प्रमद बर'नि दाय जागोन होननानैबो बुंथियो प्रहलाद ब्रह्मआ भारतनि अहमदाबादाव एयार इन्डियाया गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाब्रबथाय जानायनि उनाव
फिन आरोबाव एयार इन्डियानि गंसे फ्लाइटआ इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। थाइलेण्डनि फुकेट इन्टारनेशनेल एयारपर्टआव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। फुंनि 9:30 बाजियाव थाइलेण्डनि फुकेट इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय दिल्ली फारसे रावना होबायमोन एयार इन्डियाया, जेराव 156 दावबायारिफोर दंमोन। नाथाय थाइलेण्डनि फुकेट इन्टारनेशनेल एयारपर्टआव गिदिंलांफिननानै इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बमजों बेफ्रुहोनायनि नट गालांदोंमोन सोरबा दुथाङा। बे नटखौ सासे सुबुङा मोननायनि उनावनो इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। AI379 एयार इन्डिया बे उराङा थाइलेण्डनि फुकेट इन्टारनेशनेल एयारपर्टआव फिन गिदिंलांफिननानै इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। जायनाखि भारतआव एयार इन्डियाया गेदेर जाब्रबथाय जादों, बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बे नटनि सायाव सांग्रां जानाय जादोंमोन आरो इमारजेन्सि लेन्डिंखौ खालामहैफिननाय जादों होननानै फोरमायथिदों। आरो जायनाखि बमाजों उरायहोनायनि नट मोनदोंमोन, बेनिखायनो बमखौबो नागिरनाय जादोंमोन उराङाव, नाथाय बमा मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। उनाव जाय सुबुङा बे नटखौ मोनदोंमोन, बे सुबुंखौबो हमनानै दा बिथांनावबो सोंनाय फिननायखौ लागासिनो दङ होननानै रिपर्टआव मोननाय जादों। सानबानि उनाव बोखांनो हाबाय चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ। थांनाय समबारावनो हाखर जावनायाव हाजों फबसिन जानो गोनां जादोंमोन चेयारमेन मुसाहारिया। दा बिथांनि गोथै देहाखौ मैयासो बोखांनो हाबाय, अदेबानि सानबानि उनावसो बोखांनो हाबाय चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ। SDRF आरो रुनिकाटा पुलिसनि मददजों बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा 2 नं सैत्यपुर गामियाव जादोंमोन बे जाथाया। 2 नं सैत्यपुर गामियाव दैनि आंखाल, सोरखारनि जल जीवन मिशनाबो सौहैयाखै, जायनि जाहोनाव गोलाव जानथायसिम थांनानै लोंनाय दैखौ लाबोनो गोनां जायो। फारसेथिं दै गैयिनि थाखाय दुगैनाय आरो सि जोम सुनायाव जेंना जायो। बेनिखायनो चेयारमेन मुसाहारि बिथाङा गावनि बिसि आरो बिहामजोखौ लानानै दैखर जावनो थाखाय थांखि लादोंमोन। बे लेखायै बिथाङा गोथौ दैखर जावदोंमोनबो। 15 सान जावनायनि उनावसो हाखर जावबाय थानाय समावनो हाया गिसिगानानै बिथांनि सायाव फबसिनहैदों, जायजों चेयारमेन मुसाहारिया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। हा सिङाव फबसिनजानाय चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ गोबां नागिरबाबो मोननो हायाखैमोन। नाथाय दा गोबां नागिरनायनि उनाव आरो JCBजों जावखांनानै नागिरबाय थानायनि उनाव सानबानि उनाव दा बिथांनि गोथै देहाखौ मोननो हाबाय। गंसे गंनै नङा, फारियै मोनफानि उनाव मोनफा 25 नखरा खामनानै सेवहांगार। अर खामनायनि जाहोनाव 25 नखरा सेवहांगार जादों। न'आव थानाय बिजाब, फोरमान बिलाइफोर, सि जोम गासैबो खामनानै सेवहांगार जादों। जेरैथिं नायो एरैथिंनो गोसोम हांगारल' नुनो मोन्दों। गुवाहाटीनि गान्धी बस्तियाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। माखासे फरायसाफोरा हायार सेकेन्डारि उथ्रिसार जानायनि उनाव BAनि एडमिसननि थाखाय फर्म फिलआप खालामदोंमोन, नाथाय दा गासैबो फोरमान बिलाइफोरा अरजों खामनानै सेवहांगार जाजोब्बाय। बेनिखायनो एडमिसन मोनगोन ना मोना बेखौ लानानैबो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे फरायसाफ्रा जिंगा सिदों आरो दुखु फोरमायथिदों। फारसेथिंजाय नखरा दुखुथिया, सोरखारा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय सोरखारनिसिमबो आखाइ खबजोबनानै खावलायदों दुखुथिया सुबुंफ्रा। ओनसोलनि मेयराबो जाथायथिलियाव थांनानै नायगिदिंहैदों आरो सोरखारनि फारसेनिफ्राय जि मदद होनो गोनां बेखौ होगोन होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला गंसे नखराव सिलिन्डार बेफ्रुदोंमोन। बेनि उनावनो बे अरा जेरैथिंबो गोसारदों आरो मोनसेनि उनाव मोनसे गासै 25 नखराव अर खामनानै गासैबो सेवहांगार जाजोबदों आरो बेयाव गासैबो बिजाब, फोरमान बिलाइ, सि जोम, गोनां मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जाजोबदों। गान्धी बस्तियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया आरो गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखायनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS
Eye Specialist Ophthalmology Peco Surgeon Dr. Asraful Alam आरो MBBS MS Eye Specialist Ophthalmology Dr. Mahilary Sharmaखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थंआ जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।